हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि बिलाल नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो। थ' आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। थ' ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, देग्लायनि दमासि मागोफ्रा माबायदि थांखो कमेन्टआव खोन्थाहरदो। जों गामियावथ' फुरा मोजां, माने जेबो प्रब्लेम गैया। देग्लायनि मागोफ्रा मोजाङैनो थांबाय, माने रावबो बुलाय सोलायबो जायाखै आरोना, मोजाङैनो मोजां थांबाय। थ' बिदिनो जायोब्ला बिराद मोजां मोनो आरोना। ओमफ्राय लोंनानै जानानै बिदिनो बुलाय सोलाय जायोबा एसे गोसोफ्राबो दुखु मोनो आरोना, गाज्रिबो नुयो। ओमफ्राय आं दा जोंहानि आनै मोनाव आं दा बैग्रि बाथोन जाहैनो नागिरदों आरोना, बैग्रि जानो थांनि। ओमफ्राय जोंहा इथिंजाय गफुरनि बिनानाव दंफैयो, गफुराव मोनलांनाय। ओमफ्रायो धेकियाजुलि काउबय सेन्टारनि आब' दंफैयो। ओमफ्राय बिसोरो माने जमा बैग्रि बाथोन जानो होननानै लिंहरदों आरोना। ओमफ्राय आं दा इयावनो थांनो रेडि जानानै दं आरोना। ओमफ्राय थांसै थुदो लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। थ' थांदो थरा थांदो थ' थ' जासिगोन संमा दा आब' थांनो थ'। खुसिया दालायजों आब'जा सिमेन्टजों थौ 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 दा बैग्रि बाथोन जानांगौ, बैग्रि बाथोन जानांगौ। माबार माबार आयु गोलैसिगौमोन दसे सोरबा। आं दुगैसिगौमोन। आयु मासे एसे मोनाबावनांगौमोन दा खैथा जाखो ओरैनो? दुइथा। दुइथाना आजा हादरखौ फुंजोब्बाय सना, मोजां थाबाय, लासै लासै थाबाय। उनाव जाना गया देग्लाय थायसिगोन ने, गिदिर गिदिर जाबाय। ओइथिं ओमफ्राय नैबे लामा जिंनाल' एसे फिसा फिसा ने, ओमफ्राय नोरैजायनिया गेजेरनिया गिदिर गिदिर जाबाय ने। थायसिगोन बे देग्लायहाय थायसिगोन। आजा आजा हाय होनदो, आजा हाय होन, आनै हाय होन। थौ मानाव जोंहानि औवाखौ दानथाराखैना, जोंहानि बै औवा थेरिया। औ जोंहानि औवाखौ आजा थौ सना थौ। आयौ बिदि मोजां थाबाय, हाद्रिया गुफुङो। आबायाबा फैगोन ना फैयाखै बेखौ जानो होननायाबा? आबैया आबाय होनलाय खनसे आजा गाबज्रिबाव। बैथिंसो आबैया फैदो जलदि। आबैया मालाय बैथिं थांबाय खोमा। आयु आंनि सेन्देलालाय थाखोबाय। जि सेन्देल लाग्रोबाय मोनासै सेन्देल, सोरबा गानदोंदां। फाय मालाय देगासिनो फैदो फैदो, मालाय बैग्रि जानो होननानै माबानाया दहाय मा देगासिनो थ' माबार इथिं। औ जोंहाखौनो लेंहरगासिनो, मालाय देगासिनो बैग्रिया। सयथिबो मोदोम फैलायलायबाय। आयु मोदोम फैखादोंहाय जि गोसानो सयथिबो। फै सना, मालाय देबाय आबैमोनहा, जोंहा दासो फैदों। बेखौनो आजाया जा लिंहरदों मादै नोंखौ बिथिं। अमाया हाद्रि गुफुंहोजोब्बाय आंखौ। माबार अमाया हाद्रि गुफुंनि बे माबार माबार होनबाय थादों। थौ लागाव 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 बैग्रि जाग्रा सावरि। रागा जोंलु जोंला गैयाहाय। दे दे दिदु दिदु। आयौ नै बेखौनो जा नेबाय थाखादों आङो। ओमफ्राय माथो उवालाव देनो मादैया? मालाय माबा देनांगौ। मा देनासो जानांगौ गावबागाव गावबागाव। आयौ थैखाबायहाय, जमा देबानो जायोमोन। नोंना बानलुआ हा? नोंना बानलुआ थांग्रोबाय। ना बैग्रिया बारा मोनाखै, एसे एसे बुगाहांदोसो, गोथां गोथां नै खाबानो मोनजायो, दान्दा नांलायलाया, जा गाहायखा। बिदिनो गाहाय गाहाय जानांगौ, जों हायथु हायथु मोनजानायनि। बैग्रिया बैना गोथां गोथां एसे, ओमफ्राय नै बेना जा गोमोन गोमोनखा। आं बारा मोना जौलालै, आं नै इथिं जि गोमोन गोमोन बे जराव मारै मोनजागोन दा? ओरैबायदि दलहा ओमफ्राय नालाय दैया, बेयावनो दुगैयोस्रा। सुजुनो ओंखारलांसै वा दै ओंखारलांदो। रसना सुजु खावो सेन्टारनि सुजु रसना आब'नि फिसाजो उननिया ओमफ्राय नैबे फंबायनि फिसाजो नै नै बिब'निया फिसाजोआ नै खावो सेन्टारनिया नै नैबे जाहैबाय बिनि बिमा बिफाखौ आं मिथिला खिन्थु ओमफ्राय नै बियो जाहानि आजा आदानि फिसाला देनजारलै सयथिबो आयौ बुख्रुब बुख्राब हारायानो बायजोबगोन ने आजा। रसना बुधबारामनि फंबायनि फिसाजो रसना बिमाया बिफाया खम फायना दंहैयो। ओमफ्राय बोरै गोनां सुजुआ नै सुजुआ नै जि देरखाबाय उन्दैयाव जि गब्लिब्लि मोजां खालामबाय ओमफ्राय दा देरबाय नालाय एसे बोरैबा जाबाय आरोना सोरोदबाय। मारै आं दा सोजायो आरो आं सोबा सोजायो सोना होजागोन। बोराय बुरैसो हानसिगोन दासो जोंहा जाखांजोब्बाय मेमे मुमे नालाय उन्दै खि गोरोंनो ओरै हालौबायहाय हालौबाय सेस न'नि गोजाखा फरियाल गासिबो फरियाल गोजा गासिबो आरो फैबावाखैसो नलबारिनि फैयाखै ओरै खैराबारिफोरनि फैयाखै मा होनो रङियानि आरो माबानि राङाफारानि एसे एनै लानजाय नांदेरनायफ्राबो फैयाखै। फैजोबबाथ' गासिबो मा होनगोन सैथेब अमा मासेयाबो थोनाय नङा। बेनोथ' थौ थौ होना लांसै आं थौ थौ फैद' थौ थौ माइदां थौ थौ रसना थौ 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 लाजोब्बाय गोगोम जाबाय। ओमफ्राय दिनै जाथ'लाबो आलुआ दंबावो माथो नानियाव बुरनो दहाय बुरनाया बुरखांजोब्बाय। माथो आनाया दसेनो फैबाय दं थांनाया ए ओखौ बायखोना माखो अबेखौ नै मादैया देदो देदो थांसै बेगोर जाखांबाय थांसै जाखांबाय दाना न'आव थांसै जाखांबाय जि आलौबाय सयथिबो जाखांबाय थांसै जि दावराव मोनखाबाय आं बानलु आलौनायजों ओमफ्राय बानलु आलौनायजों ओमफ्राय बिसिनि दावरावजों जि गरम मोनबाय आं सयथिबो। ओमफ्राय नै आब'आ फिथा देबाय गाबोन आलासि फैगोननो आब'आ दाखालिनो फैदों ओमफ्रायो गाबोन आब'नि बिखुनजो फैगोन आरोना ओंखायनो फिथा एसे देनानै दोनबाय। ओमफ्राय नै सासे नालाय ओरैबायदि नै सु हाबजानानै बैग्रि जानो थांनाया सु हाबजाबाय ओमफ्रायो फिसौफोरजों खायजाबा मेगन नुला नालाय मारै जादों ओमफ्राय मारैबा नै सु हाबजाबाय खिबो खायख्लिं होनलायनानै खायजाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर जाखांबाय थांनोसै बाय बाय। आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर।